So guys, dayo n'आवहाय थांगोन जोंहा आनैनि हाबा दङ आनैबाबो गिदिर नङा आरोना उन्दैसो आबौ आबैयाबो एसे सेंग्रा नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय दायो जोङो थांसै बिबार लाबोखाबायमोनबा नोङो भिडिअ वाव मानो मोननै लाबोखो आंनि मोनसेब्रा ओमफ्राय आंनोबो सानसेबो भेलेन्टाइन्स डेआव बिदिबो होआ ओमफ्राय आयौ जि मोजां मोनदों आयौलाय दिनैलाय गुवाहाटीनि लामायालाय बोरै जाखो बिबारा बायगोन नानि बेगाव सिनाबा So guys, नै दायो जामानो जामसो जागोन खोमा थाब मोनहैनायानो नङा दा ओरैबायदि जाम जायो ट्राफिक मा होनबावनो फिथा जानो लुगैसोदों आं फिथाखौल' जानो लुगैबाय थायो आं मानोबा मिथिया गारि सालायनो रोंनानै मा जोंनि आङो दिनै गोसोआव फैदो आरोना मोनसे खोथा आं जे एडमिसन जे लादोंमोन ना माबायाव माबायावलाय ड्राइभिं स्कुलाव एडमिसन लानायाव आं सानदोंमोन आरोना आयौ आंनियाथ' गारिया मागोनि उनावनो मोनफैगोन जानुवारि फेब्रुवारियाव नों इसेबां रोंगोन ना रोङा होननानै न' जों सोंलायलायनाया बोरैबा रोङोलाय 2 घन्टाल' सोलोंदो 2 घन्टा सानसेयाव 1 घन्टा साननैल' सोलोंदो इयावनो हाबाय गेमस दैमारियाथाय बोरैबालाय मा आथिं थोंब्रै साखा मोनब्रैखो Oh really? Yes. Okay. दा जोङो गाइस थांबाय थाग्रोनोसै नोंथांमोनखौ दाहाय लोगो मोनगोन चलो जेबो ग्लासआ सिफायजोबगोन दा मालायनि गारि दायो जोङो न'आव मोनफैखांनानै ओंखारखांबाय आरोना आंनि लुकखौ माबायदि मोनदों दायो जोङो न'आवहाय हाबफैनानै ड्रेस चेन्ज खालामनानै थांसै आरोना खालामखांबाय माबोरैहाय नुदों आंखौ मिथिस्ला खिथाहरनो नांगौ दिनैयो टुक्लुनि आबै फिसानि हाबा ना आबै होनलाय आबै होन दे आंनि आनै नालाय बेनि थाखायनो सिख्लाखौनो आबै नै हाबा न' मोनफैबायानो जोंहानिफ्राय 5 मिनिटनि लामा आरोना अरां टाउनावमोन नालाय हाबाया ओमफ्राय एसे लेट जाबाय आरो जोंहा आरो जाबाय खालिन जादों दे होदो थांब्रा एसे
Tinggal ada. Basumatary. Orang. Kau ada maksud? So nih guys, फैबाय जोङो हाबा जानानै ओमफ्राय दायो जोङो उपाय गैया आहा बिराद इसिं खामानि दङ नालाय बेनि थाखायनो थालांला आरोना ओमफ्राय दा माने ड्रेस चेन्ज खालामनानै थांनोसै फैदो थालायाव बिराद मोजांमोन इनिक्स लांफैजोबो जोंनियाबो थालाय बाबा नायनो नोंखौ खेबसे थ' नायनो होनदो इ गस्लाखौ गानबा माबा मोजां नुयोलै नोंखौ नंमारगौ देलाय सिदा थालाय मानो ओरैनो मोजां नुयो बोरैबा मुजा गानना फैबायलै सासेया नै इदिल' दादानो नै बे हाया बे गोसोमा फैदों मा सालिबाथाय जागानि थालायगोनसो दिखौ थ' थांसै नै था हरनो नागिरबा जोंहा बिमाया इमान गोदोर जानो नाया ओरैनो इमान गोदोरैनो ओंखायनो बाजैया मैगं खानानै हरनो नागिरदों जोंनो बेसर बारियानो जाहानि बेसर बारिया भिडिअ लालाय जासैलै गावखौ आयौ मैथिया जे साइसनि खराव बिथिं हाबदो नै जोंना आयौ माबा खुगानांगोनलै बेवहाय एसे मोजां जादों हा न' साइस थांगोनलै बिथिं खिथुखौ जोंनो हरदो आयौ जाहाबो बिदि मैगं दंलायो मिथिथारामोनलै आङो आं गायनायसो बुरबक इफोरो हारे नङा आं फाययावनो माला माला बिदि मैगं रज'जोबना थाखो हा जि मोजां जादों न' जाख'नो हालायलाया खोमा
Saya? Nunga, iya ekdom lokal na, modem fru beriba. Ngapain? Beriba mwjang. Malai gainai. Itu musla gede dong nale, bila kamu. Mau musla? Oh ya. Ilai. Oh, wah, ikan mana nih ma? Ya musla, logat hinja. Ma? Iya. Misi. Ki kotak wae tumi. Paido. Wah. Isra गासिबो खुगायाल' लिउ ओमफ्राय जानोबो हाया होमबा आनैया खालि आलु फ्रायल' संना जाहोयो नायनो बुरजाथार मोनबाय नै थ' स' गाइस नै जोंहा बिमायाबो बिफायाबो थिनहरनो गोसो गैथारामोन खिन्थु उपाय गैया खामानि दोङो नालाय बेनि थाखायनो थांनांगौ जाबाय उपाय गैया आरोना ग्लास मारो ओमफ्राय लावदुमाबो माबा गारि सालायनो हायानो मोनायाव आं गैयाबा आरो मा जाबावगोन गारि सालायग्रायानो गैला आरोना थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो लोगोसे जोंहा टेक्लानि बार्थडेमोन आरोना ओमफ्राय जोंहा टेक्लाया बार्थडेआवनो बिराद लोमजादों ओमफ्राय दा गथ'नो जेबो होनाय जायाखै बार्थडेनि गिफ्टखौ साननैसो उनाव होगोन गाइस साननैसोनि उनाव मोजांबो खेबसे केक हागोन ओमफ्राय बेस्रा गथ'आ लोमजानानै दङ आनैखौल' गारबोनानै थाबाय जोङो ओमफ्राय आरो बेयावबो एकदम न'निथारना हाबाया बेनि थाखायनो महाथो आरोना न'नि मानसिनियावनो हाबायाव फैयाबा आरो बेनि थाखायनो फैबाय ओमफ्राय दा थांफिनगासिनो ओमफ्राय टेक्लानो साननैसो उनाव गिफ्टखौ होनोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय ओमफ्राय नानिया माबा मोनसे बुङो गाइस नोंथांमोना साननैसो उनाव नानियाबो इउटुब चेनेल खेवसिगोनथ' नोंथांमोनखौ सिगाङावनो खिथाखादोंमोन आङो माने बेना एसे मबाइला डिफेक्ट जानानै दङ मबाइल गोदान बायनाय दिनानो लग खेवखासिगोन बियो ओमफ्राय भिडिअआसो मा भिडिअ होगोनबा मिथिला आरो साबि आं थानायाव जेबो गिनो हायो बा लाइटआ सायाव आं गिदो दे जागोन दे मोजां सालायनोसै होनबा ओमफ्राय नोङो मबाइल नायबाय थानो मोना आं गारि सालायबा कमेन्ट होबाय थादोलै बुरबका नाङा इफोर उननि खामानि